गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं गिबि गिबियावनो खुलुम हरग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। এটা ঐতিহাসিক এটা চুক্তি হয়। আমি প্ৰথমতে আজি এই মুহূৰ্তত অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ যে দীৰ্ঘদিনীয়া বড়ো সমস্যাটো আজি সমাধান কৰাৰ কাৰণে আৰু আজি বড়ো জনগোষ্ঠী হিচাপে আমি সকলো আনন্দিত কাৰণ 34 ইয়াৰ্ছ যিটো NDB মুভমেণ্ট আৰু দীৰ্ঘদিনীয়া যিটো বড়োলেণ্ড মুভমেণ্ট নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি একেলগে বহি আজি ইয়াতে চুক্তি সাইন কৰিছোঁ। ইয়াৰ মূল উদ্দেশ্যই হৈছে আমাক শান্তি লাগে, শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আমি সকলোৱে একে মুখে একে কথাৰে আমি আলোচনা কৰি পেলাই আজি ইয়াত চুক্তিত আমি সকলো স্বাক্ষৰ কৰিছোঁ। আমি আশা কৰিছোঁ আজিৰ যিটো চুক্তি এই চুক্তিত যিবিলাক দফা আজি সন্নিৱিষ্ট কৰা হৈছে এই দফাটো পৰৱৰ্তী সময়ত ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে আখৰে আখৰে পালন কৰিব। এফছুৱে পৃথক ৰাজ্যৰ দাবী পৰিহাৰ কৰিলে নেকি? চাওক পৃথক ৰাজ্যৰ কথাটো এইটো আমি আলোচনা কৰিম, ইয়াৰ কাৰণে সময় আছে যে গৃহমন্ত্ৰীয়ে তেখেতৰ কথা কৈছে, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই তেখেতৰ চৰকাৰী হিচাপে তেখেতৰ কথা কৈছে। আমি আজি চুক্তি স্বাক্ষৰ কৰিছোঁ, আমি বিচাৰিছোঁ শান্তি, আমি বিচাৰিছোঁ উন্নতি আৰু এটা বাস্তৱমুখী এটা নীতি লৈ পেলাই বড়ো জনগোষ্ঠীৰ সকলো সংগ্ৰামীসকলে আজি একত্ৰিত হৈ পেলাই মানগोनां प्रमद बर' नोंथां, मानगोनां गोविंद बसुमतारी नोंथां, लोगोसेनो मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोननिसिम आं मोनसे बाथ्राखौ सोंहरनो सानदों। लोगोसे बे बाथ्राखौनो आं दिनैनि समाव जोंनि हारिनि गासै रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनो सानदों। लोगोसे बे बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि दा समनि जा बेले बेजे थासारि बे थासारिनि आन्दोनि गुबै दायनिगिरिफ्रा बे जोंनि हारिनिनो बै सानै साथाम लिडार्सफोरनि आखायाव दंजोबो। बे बिटिआर रेकर्डनि MOS आव मेनसन खालामनानै थानाय बायदि बिटिआर रेकर्डनि 9.2 दफानि बायदिब्ला बेवहाय मा बाथ्रा मेनसन खालामनानै दोनदों जे as per clause 9.2 the state government must take up appropriate measures for rehabilitation of all ex-NDFB cadres of all function on urgent basis। बेवहाय बेफोरबायदि मेनसन खालामनानै दोननाय जादों रोखा रोखानो। नाथाय बेवहाय मेनसन खालामनाय बायदियै दिनैनि समाव खामानिखौ जाफुंनाय नुनो मोनदों नामा रायजो राजा नोंथांमोन? मोनदों नामा? जेसेबांखिनि NDB केडार्सफोर दं बैफोर केडार्सफोरा रिहेबिलिटेशन मोनदों नामा? जाखिनि मोननांगौ मोनथाय बैफोर मोनथायखौ दिनैनि समाव बै एक्स NDFB केडार्सफोरा दिनैनि समाव मोनदों नामा? बुं रायजो राजा नोंथांमोना मोननाय नुनो मोनदों नामा? जेसेबां बेवहाय जोंनो लिरनाय दङ दफाफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन। BSC गोरोबथानि सिगाङावबो नो बड'लेण्ड नो रेस्टमोन, BTC गोरोबथानि सिगाङावबो नो बड'लेण्ड नो रेस्टमोन आरो दायो BTR गोरोबथानि सिगाङावबो नो बड'लेण्ड नो रेस्ट आरो बिनि उनावबो जोंनि जेंनाया सुस्रांजायाबा आरोबाव बे सोमावसारनायफ्रा थांबाय थागोन। आरो दिनै बे BTRखौ जे गोरोबथा खालामनांबाय बेवहाय जोंनि सुथुर हान्जा जोंनि सेंग्राफ्रा दिनै जेलाव थानांनाय, माखासे डिजिगनेटेड केम्पआव थानाय, गोबां गावथार जानाय, जोंनि आइ आफा रायजो राजाया सोलोंथाइ रांखान्थियाव जौगानांगौ बे गासैबो बिथिंखौ नायनानै दिनै BTR गोरोबथा जादों। बेवहाय माने रावबो जोंनि मोनथायखौ जोंनि दाबिखौ गारनानै जों खामानि मावाखै। नै जेलाव थाग्राफ्रा दिनै बिथांमोना जोंनि रिभलिउसनारि जोंनि जोहोलावफोर। दा बेवहाय लिरनाय दङ, गोदो BTC एकर्डआवबो लिरनाय दङमोन जे जिखिनि नन हाइनियास क्राइम फिसा फिसौ केस बेफोरो जोबजोबगोन, नाथाय गिदिर गिदिर केसफ्रा केस लायै केस बिनि सायाव बिजिरगोन आरो लासै लासैनो बेफोरखौ सुस्रांनायनि लामाखौ लागोन। अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, जेरावनोखि बिटिआर एकर्डनि दफायाव रोखा रोखा लिरनानै मेनसन खालामनानै दोनखानाय दङ जे जाखिनि एक्स NDFB केडार्सफोर दङ बैफोर एक्स NDFB केडार्सफोरनि जाखिनि मोननांगौ मोनथायफोर रिहेबिलिटेशन बैफोर खामानिफ्रा आर्जेन्टलि जानांगौ होननानै रोखा रोखा मेनसन खालामनानै दोनखानाय दं। नाथाय दिनैनि समाव जाय बाथ्राखौनोखि आर्जेन्टलि मावफुंनानै होनांगौ बा आर्जेन्टलि जाथारनांगौ बैफोरबायदि मेनसन खालामनानै थाखानाय दफानि सायावबो दिनै बिथांमोना आखाइ होनो हायाखै। मानो? बिनि गुदि आन्दोनि गुबै जाहोना मा? नाथाय दिनैनि समाव बुंनो गोनां बाथ्राया बेसो जे मानगोनां गोविंद बसुमतारी लोगोसे मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोना दिनैयो मोनसे सेटेलमेन्टआव फैबाय, जाय सेटेलमेन्टजों लोगोसेनो माखासे जोंनि NDFB केडार्सफोराबो
ज' फैफाबाय नाथाय नोंथांमोना दिनैनि समाव पलिटिकेल फिल्डआव आगान होनानै सियारनि पावारखौ मोनखांनायनि उनावहाय नोंथांमोना नोंथांमोननि बै NDFB केडार्सफोरखौ नोंथांमोना दिनैनि समाव सिनायला नामा बावगारजोब्बाय नामा जेरावनोखि दिनैयो माखासे एक्स NDFB केडार्सफोरा जाखिनि मोननांगौ मोनथायफोर बैफोर मोनथायखौ दिनैनि समावबो मोनफुंजोबनो हायाखै बेसे लासिंसिं बाथ्रा बे थासारि बिथिंनि बेलायाव मानगोनां गबिन्द बसुमतारी मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोना मा कमेन्ट फोरमायनो सानगोन जों रायजो राजानि गेजेराव दिनैनि समाव पलिटिकेल फिल्डआव फैनानै सियारनि पावारखौ मोननानै नोंथांमोना नोंथांमोननि बिदा फंबायखौ नोंथांमोननि एक्स NDFB ब्रादार्सफोरखौ बावगारनो जुदि सानदोंब्ला बियो नोंथांमोननि गोरोन्थि दिनै नोंथांमोनानो जोंनि BTC गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दं नोंथांमोननि आखायावनो पावार दङ नाथाय नोंथांमोना पावार थासेयावबो नोंथांमोना नोंथांमोननि प्रब्लेमखौ मानो सल्भ खालामनो नाजायाखै नोंथांमोनानो दिनै रुलिं गभर्नमेन्टआव थानानै गावबा गावनि आखायाव गभर्नमेन्टनि पावार लानानै दिनै जोंनि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दं नाथाय अब्लाबो नोंथांमोना बै एक्स NDFB फोरनि जाखिनि मोननांगौ मोनथाय रिहेबिलिटेसन बैफोरखौ मावफुंनानै होयिया बा मावफुंनानै लानो रोङियासो दिनैनि समाव जोबोद लासिंसिं अब्ला नोंथांमोना मा थांखि लानानै मा एजेन्डा लानानै दिनैनि समाव पलिटिकेल फिल्डआव फैनानै साफा साफा पलिटिकेल लिडार जाफैखो बुं दिनै जोंनि सिगाङाव बे BTR एकर्ड खालामखांनायनि उनावहाय गासै रायजो राजाफोरानो गाजा गोमजायै बमा होरि गावलायनानै रंजा बाजायै बैफोर लिडार्सफोरखौ मोनसे समाव खाम सिफुं जथा दामै दामै बरायदोंमोन नाथाय साननैसो उनाव गासै जोंनि हारिनि रायजो राजाफोरा मिथिनो मोनबाय जे बे BTR एकर्डनि गुबै गुदि जाहोनफोरा मा बेखौ हमदांनो हाबाय बे BTR एकर्डआव मा दं मा गैया गासै जोंनि हारिनि मानसिफोरा हमदांनो हाबाय बे BTR एकर्डखौ मोनसे पिस एकर्ड होनना बुंनाय जादों बे BTR एकर्डखौ मोनसे गोजोन गोरोबथानि मुंजों मेनसन खालामनाय जादों जाय पिस एकर्ड BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि NDFB ब्रादार्सफोरा उदां फोथाराव फैनायनि साननैसो उनावहाय आरोबाव हाग्रा फारसे खारनानै मोनसे NLFB गोदान हानजा जोनोम खालामहैफिनबाय अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन जाय एकर्डखौनोखि मोनसे पिस एकर्ड होननानै मेनसन खालामनाय जादों जाय गोजोन गोरोबथानि गेजेरजों NDFB ब्रादार्सफोरा उदां फोथाराव फैदोंमोन नाथाय साननैसो उनावहाय मानो हाग्रा फारसे खारलांनानै मोनसे गोदान आफादखौ जोनोम होफिननो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन बेनि आन्दोआव गोबां जाहोनफोर दं आरो बैफोरनि माखासे गोबां जाहोनखौ नोंथांमोन गासै रायजो राजाफ्रा मोजाङैनो मिथिखायो दिनै NLFBनि गाहाय मानगोनां M बाथासारखौ दिनै जोबथेसालियाव सोनानै दोनहैफिनबाय अब्ला बिथांखौ दिनैनि समाव माबोरैहाय आरो मानो मा जाहोननि थाखाय जोबथेसालियाव लानानै दोनहैखो बेनि गुदि आरो गुबै जाहोना मा दिनै मानगोनां प्रमद बर' नोंथांमोन दं दिनै मानगोनां गबिन्द बसुमतारीमोन दं दिनै मानगोनां रनजित बसुमतारीमोन दं नोंथांमोन थासेयावबो दिनैनि समाव बिथांखौ मानो जोबथेसालियाव लांनानै दोनहैनो गोहो मोनखो दिनैनि समाव नोंथांमोननि आखायाव गभर्नमेन्ट पावार दं सरकारखौ नोंथांमोनानो सालायो नाथाय नोंथांमोननि आखायाव पावार थासेयावबो दिनै बिथांखौ माबोरैहाय मा जाहोननि थाखाय जोबथेसालियाव लांनानै जोबथेना दोनहैखो बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि